Shri Urkhau Gaurav Brahmo, Minister Designate. आं मसि उरखाव गोरा ब्रह्म अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङो दि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। आं आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै फोथायलाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय, मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बादियै गासिबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। आं मसि उरखाव गोरा ब्रह्मआ अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङो दि आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्थ्रि महरै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै बेखेवनाय एबा मिथिहोनाय